रन्जन बर'आ टिभि रियेलिटि श'नि इन्डियान्स टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फिनाले बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। थांनाय 24 डिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रौरकीयाव खुंजानाय टिभि रियेलिटि श'नि इन्डियान्स टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फिनाले बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हाबोदों रन्जन बर'आ। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर पुनिया गामिनि रन्जन बर'आ थांनाय 24 डिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रौरकीयाव टिभि रियेलिटि श'नि इन्डियान्स टेलेन्ट फाइटनि सिजन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। गिबियाव तामुलपुरनि फोरोंगुरु सन्जिब दैमारिजों सोलोंजेन्दोंमोन। बेनि उनाव इन्डियान्स टेलेन्ट फाइटआव बादायहैनो थाखाय गुवाहाटीनि रेम' बनेलाजों अडिशननि करिय'ग्राफिखौ खालामजेन्दों। सेमि फाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारीजों आयदाखौ लायो। बेनि उनाव जोबथा फाइनाल बादायनायाव गाव हारसिंनो नारानाथा नाजानायनि गेजेरजों देरहासार जानो हायो। रन्जन बर'आ फोरमायदोंदि थांनाय इन्डियान्स टेलेन्ट फाइटआव बादायहैनो थांनायाव रांनि आंखाल जानायाव खौरां लानायनि गेजेरजों बारग' एमएलए सन्दि बसुमतारी, समाज सिबियारि जितेन मुसाहारि आरो बारग' एमसिएलए हेमन्त राभा बिथांमोनहा रांखावरिनि मदद हरदों। लोगोसे मिन्थिहोबावदों फैगौ 2 जानुवारि 2026 खालारखालि उत्तर प्रदेशनि सनजिल रं महाउत्सबनि मंगल सरायाव जानो गोनां नेशनेल मोसानाय बादायलायनायाव बाहागो लाहैनो थाखायबो थियारि जानानै दंसै। खुलुमबाय, आंनि मुङा रन्जन बर', आंनि न'आ तामुलपुर पुनियायाव आरो आंनि आइ आफानि मुङा मथर बर' आरो आइनि मुङा गणेश्वरि बर'। मिथिनो मोन्दों नोंखौ मालाबा बबेबा रियेलिटि श'आव देरहासार जाबोनो हानाय। औ, आङो इन्डियान टेलेन्ट फाइट सिजन 5आव आङो नै थांनाय डिसेम्बर 24 तारिखआव ग्रेन्ड फाइनाल होदोंमोन। थ' ग्रेन्ड फाइनालाव आङो उइनार जाना फैनो हादों। थ' बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आङो। बबेयाव जादोंमोन बे? बे रौरकीयाव जादों, उत्तराखन्ड। बेवहाय बबे बबे रायजोनि बादायगिरिफोर दं? बादायगिरिफोराथ' आसामनिफ्राय आं हारसिं आरो गुबुन जायगा जेरैबायदि पान्जाबनिफ्राय फैदों, दिल्लीनिफ्राय फैदों, मुम्बाइनिफ्राय फैदों, हारियानिफ्राय फैदों, पान्जाबनिफ्राय फैदों, ओरै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैदों आरो बादायलायनो थाखाय। बेसेबां जनसो बादायगिरि दंमोन? बादायगिरिफोरा जोंनिया फार्स्ट अडिसन टाइमाव 1000 जादों, ओमफ्राय आरो बिदिनो बिथांमोना एसे एसे माने सायख'लांबाय थादों राउन्ड सिस्टेमाव। जोबथा बादायलायनायाव साबेसे दंमोन नोंथांमोना? जोबथा बादायलायनायाव जोङो टटेल 20 दंमोन। 20निफ्रायनो केटेगरि वाइसआव माने 12 जन लाखिदों आरो 12 जन। 12 जननि गेजेराव नोंथाङा? 12 जननि गेजेराव आं उइनार जानो हादों। नोंथाङा गिबियाव डेन्स क्लासखौ बहा लाजेनामोन? आं गिबियाव जोंनि तामुलपुर मथंगाफुरि पार्कनि खाथि सेराव माने लादों आङो। गुरुनि नामा जोंनिया सन्जिब दैमारि, बिथांजों लादोंमोन। बेनि उनाव आरो गुबुन फोरोंगुरुनि आयदा लाबावनाय नामा? औ नंगौ, आङो गोबां टिचार माने दंमोन, जेरैबायदि मुम्बाइनिफ्राय फैनाय आरो दिल्लीनिफ्राय फैनाय आरो जोंनि गुवाहाटी आसामनिफ्राय गोबां टिचारजों माने आं माने सोलोंनो मोन्दों आरोखि। माबोरै थुलुंगा मोननानै बे आयदासिम मोनहैनो हानाय नोंथां? आङो माने फार्स्ट टाइम आजिखालि ससियेल मिडियानि जुगथ', थ' आं माने फेसबुकआव माने मोन्दोंमोन बे लिंकखौ इन्डियान टेलेन्ट फाइटखौ। थ' बिदिनो आङो बिथांमोननि नाम्बारखौ कालेक्ट खालामनानै आङो अनलाइन माने भिडिअ दैथायहरदोंमोन। बे अनलाइन दैथायहरनायाव आङो सेलेक्ट जानो हादों। बिदि। नोंथाङा माबायदि आसा लानानै बेखौ बादायहैदोंमोन? एक्सुवेलि बुंनो थाङोब्लाथ' आंनि सिमाङा बिदि टिभि रियेलिटि श'फोराव माने थांनायनि आंहा सिमां दंखायोमोन, गोबां सिमां दङ। थ' आरो थांबावगोन। दा नैबेथ' फार्स्ट जागायजेनदों होननानै आङो। सानदों। आरो बे जागायजेननायावनो आङो दिनै उइनार जाना फैनो हानायनि थाखाय जोबोद माने मोजां मोनदों आरो गोसोखौ। न'खराव सोर सोर दं नोंस्रा? जोंहा आदा, बाजै आरो बाबु सासे दं, आं दं, जों साब्रै आरो टटेल न'खराव। बिमा बिफा गैथ'ला? जोंहा फादार मादार गैथ'ला दा। फादारा थांनायाथ' बोसोरबायानो जाबाय आरो मादार थांनाया बोसोरथाम जाबाय आरो औ। नोंथांनि नैबेबायदि हाबा मावनायाव नोंथांनि न'खरनिफ्राय माबायदि मदद मोनदों बिदा बिबाजैनिफ्राय? गोबां सापर्ट दङ, आदा बाजैमोननिफ्राय गोबां सापर्ट दङ। बे सापर्टनि थाखायनो दिनै आं माने बेवहाय थांनो हादों आरोखि। होनथायबाथ' थांनो हानाय नङामोन सापर्ट गैयामोनब्ला। जोबोद मदद दं बिदा बिबाजैनि? गोबां मदद दङ। नोंथाङा दासिम बेजों लोगोसे गुबुन बबे बबे ओनसोलाव बादायबोनानै देरहासार बान्था मोनबोनो हादों, फोरमायनो हागोन? औ, हागोन। आं नैबे जोंनि बड'लेण्ड एलेकायावबो माने आं गोबां फार्स्ट प्राइज, सेकेन्ड प्राइज ओरै मोनबोबाय आङो आगोलाव। आरो जेरैबायदि गुवाहाटिफोरावबो आङो बिदि उइनार जाबोनो हादों। आरो बिहारानो जा बा हयथ' दिल्लीयानो जा, बेफोराव थांबायनानै माने उइनार जाबोनो हादों आरोखि आङो। गिदिर बादायलायनाय हिसाबै नैबे जोबथा? गेदेर बादायलायनाय होनबोला बेनो इण्डियान टेलेन्ट फाइट सिजोन 5आनो आरो गेदेर बादायलायनायाव। बाखि ओरैनो स्टेज माने फिसा फिसा स्टेजफोराव आङो ओरै बा हयथ' गोदोर स्टेजफोरावबो आं मोनबोदों। नोंथाङा दासान्दि मा मावनानै दं? आङो दासान्दि डान्सनि खामानिनो मावगासिनो दङ। जोंनिया तामुलपुराव आंहा स्कुल दङ, डान्सनि स्कुल दङ, नित्यान्जलि कलाकृष्टि केन्द्र। बेवहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो आरो। मा मा दिनाव फोरोङो नोंथाङा? आं फोरोङो सुक्रुबार आरो सनिबाराव साननै फोरोङो आरो। टाइमिंआ 3था, मोनानि 3थानिफ्राय 5थासिम आरो 2 घन्टा फोरोङो ओरै। जुदि नोंथांखौ बबेबा फिल्म बा सावथुनफ्राव बाहागो होयोबा नोंथाङा हाबनो गोसो नामा? बेफोरावथ' जोबोद गोसो गुदुं आंनिया। आं खालामबोबायबो, आंनि गावनिनो आंहा माने प्रडाक्सन दङ, SRB production. बे SRB प्रडाक्सनाव आङो गोबां मिउजिक भिडिअ आङो बानायबोबाय आरो गुबुनफोराबो बेफोरबायदि लिङो, हारसा प्रडाक्सनानो जा बर' प्रडाक्सनानो जा बेफोराव लिङो, साइड पार्टआव थाङो आरोखि। औ, बिथांमोननि नामखौ लानांगोन आङो, बिथांमोननि नामखौ खोन्थानोसै आङो, जे जोंनि तामुलपुरनिनो सुन्दि बसुमतारी, बिथांनिफ्रायबो जोबोद मदद मोनदों। आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसेयैनो हेमन्त राभा सार बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे जेतेन मोसाहारि सारखौबो, समाज सिबियारि बिथाङा, थ' बिथांखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावहरबाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। आरो नाम लाबावनांगोन, मेन बिथांमोनानो होनजायो, मानो होनब्ला बिथांमोना जुदि आंखौ फोरोङामोनब्ला आं दिनै मोसानानै दिन्थिनो हानाय नङामोन। थ' बिथांमोननि नामानो जाबाय जोंना बकाजाननि, फार्स्ट आं माबानिखौनो बुंग्रोनोसै, अडिसननिखौ। थ' अडिसन जेब्लानोखि होदोंमोन आङो, थ' अडिसनाव जोंना रेम' बनेला सारा आंखौ अडिसनाव देरहासार जाना थांनायाव माने मदद होदों करिय'ग्राफि खालामनानै। आरो सेमि फाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारी बिथाङा सेमि फाइनालाव आंखौ देरहासार खालामनानै दैथायहरनो हादों। ओमफ्राय ग्रेन्ड फाइनालाव आं गावगायनो खालामनायसै। थ' जियानो जाया जेखियानो जा माने बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां गोबां साबायखर बावहरबाय।